बाक्सानि माइनाव बाजाराव बरमाजरा दख'र दुलाराय बाथौ गौथुमनि सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। बाक्सा सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय माइनाव फोथाराव बरमाजरा दख'र दुलाराय बाथौ गौथुमनि 50थि गायसनथाइ सान एबा सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। बे फालिनाया दिनैनिफ्राय जागायनानै 8, 9, 10 आरो 11 खालारखालि सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजागोन। दिनैनि गिबि सानाव एबा जागायजेननायाव फुंबिलिनिफ्रायनो बायदि बायदि बेखेवनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो जोंनि खौरांगिरि अनजय बसुमतारिनि एक्सक्लुसिभ खौरांखौ नोंथांमोना नायनानै लादो। बे समाव दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय माइनाव फोथार, माइनाव बाजार, बरमाजरा दख'र दुलाराय बाथौ गौथुमनि सनाथि मायथाइ फोरबोखौ सानबानि हाबाफारिजों मेहेर गोनाङै खुंफुंनो आखायाव लादों। दिनै सेथि सानाव 7 डिसेम्बरनि 7 खालार 10, 9, 10 आरो 11 सानबानि हाबाफारिजों बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। दिनैनि बे हाबाफारियाव गिबि सान बा सेथि सानाव 22 नं कक्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर' बिथाङा गाहाय लांगोनाखौ फिथा गोजा हास'नानै बेखेवना होफैगोन। बे समाव सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बरमाजरा दख'र दुलाराय बाथौ गौथुमा सानबानि हाबाफारिजों मेहेर गोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनाय हाबाफारि लादों। बिथांमोननाव बे सनाथि मायथाइ फोरबोनिनो बानजाय आफादनि आफादगिरि बिथांनाव जों बेनि सोमोन्दै माखासे गुवारै मिथिना लानो गिबि गिबियाव खुलुमबाय आदा। आच्छा, गोजोन्थों। नोंथांमोननि बे दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै सोर बाहागो लाफैदोंमोन? दिनैनि बे जोंनि सेथि हाबाफारि, बे सेथि हाबाफारियाव जोंनि कक्लाबारि समस्तिनि MCLA बिथां मन्टु बर'आ जोंनि गिबि सेथि हाबाफारिखौ बिथाङा मावफुंलांबाय। गाहाय नांगोला बेखेवनाय, बे बेखेवनाय हाबाफारिखौ बिथाङा बेखेवलांबाय। दिनैनि बे जोंनि जि हाबाफारि, बे जोंनि बरमाजरा बाथौ आन्सलिक कमिटिनि जि जोनोम सान, बे जोनोम साना दिनैसिम 50 बोसोर जाबाय। बे 50 बोसोराव जोङो जोंनि रायजो राजाफोरा मोनसे सानखांनायजों जे 50 बोसोरनि उनाव सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय जायो, बे लेखा गाजा गोमजायै फालिनायनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरा बाहागो लादो। दा ओंखायनो जोंनि बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जि 5 सान बे जागोन। ओंखायनो बेयाव जोङो गोबां हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मावफुंनो थांबाय दं। ओंखायनो बे जोंनि सेथि हाबाफारियाव नै दिनै जोंनि गासैबो नांगोला बेखेवनायनि जि हाबाफारि, बे हाबाफारिफोरा जाफुंनो थांगासिनो दं। आरो मोनायाव जोंनि गेजेराव जोंहा कालचारेल नाइट दं, कालचारेल श'। आरो बे कालचारेल श'आव जोंनि बे ओनसोलनिनो मुंदांखा लैथोमा मोसाहारि बिथाङा सिंगार हिसाबै फैगोन। आरो बे जोंनिनो ओनसोलनि बे मानाव भयारण्यनि जि भुयापारा रेन्जनि अफिसार बिथाङा जोंनि बे कालचारेल श'खौ बेखेवफैगोन। आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि बे ओनसोलनि खननो गोरों, मोसानो गोरों, बायदिसिना बिथिङाव बाहागो लाग्रा बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लागोन। ओरैनो खेला दुला बादायलायनाय हाबाफारिबो लादों नामा? जा बेनि अनगायैबो जोंनि गेजेराव खेला दुलाबो बादायलायनाय दं। आरो बे खेला दुला बादायलायनाया जोंनिया 8 अक्ट'निफ्राय जागोन, गाबोननिफ्राय जागोन। बेयो बादायलायनाय जागोन। ओंखायनो बेवहायबो गोबां जोंनि गेलेखावरि बिथांमोना गेलेफैगोन। आरो बेनि अनगायैबो जोंनि गेजेराव थुनलाइयारि बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय, बे बादायलायनायफोरा बे सानबानि हाबाफारियाव सोलिबाय थागोन। सानबानि हाबाफारिया दिनै गिबि सान बा सेथि सान, जोबथारनाय हाबाफारियाव सोरबाफोर आलासि हिसाबै नुजाफैयो? नंगौ, बे गिबि सान। आरो बे गिबि साननि जोबथि सानाव जोंनि गेजेराव खनगिरि बिथां मुंदांखा फुकन बर' बिथाङाबो सिंगार हिसाबै बेयाव बाहागो लाफैगोन। आरो बेनि अनगायैबो गोबां दामग्रा देग्रा बिथांमोना बाहागो लाफैगोन। गासै बर' समाजनि गेजेराव बा बाथौ सिबियारिफोरनि सोमोन्दै बा नोंथाङा मा मेसेज हरनो सानो? नंगौ, जोंनि बे ओनसोलनि गासै सुबुङानो बाथौसा होनना बुंजायो। आरो बे बाथौसाफोरनि जोंनि जि साननाय हनाय, मोजां समाजाव मोनसे बारहावा बारहोनायनि थाखाय जोंनि गेजेराव गोबां धोरोमनि सोमोन्दै
फुंखा सुबुंफोर बाथौ धोरोमखौ फोसावग्रा बिथां फोसावदिं नेहाथारि बिथांमोन सतीश ब्रह्म बिथां आरो लोगोसे बिथांमोना फुंखा सुबुं हिसाबै फैगोन आरो बिथांमोना जोंनि रायजो राजानि गेजेराव बाथौनि गुबै जि ओंथि बाथौनि जि गोनांथि बे गोनांथिनि सायाव बिथांमोना बुंगोन आरो माइनाव आफादनिफ्रायबो फैगोन बिथां फुलेस्वरि स्वर्गियारि बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो बिथांमोना बाथौ धोरोमनि सोमोन्दै आइजोनि न'खर दानायनि सोमोन्दै बिथांमोना बुंगोन आरो गुबैयै गेवलां मेल दं जोंहा 14 थारिखआव बे 14 थारिखआव गेवलां मेल हिसाबै गाहाय आलासि हिसाबै बिथां जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि गणेश दैमारि बिथांमोना नुजाथिफैगोन आरो गोबां एमसिएलए बिथांमोना नुजाफैगोन बिथां राकेश ब्रह्म बिथाङाबो नुजाथिफैगोन आरो बे गेवलां मेलनि जि बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारिखौ बिथाङा बेखेवफैगोन। दिनैहाय अबेनिफ्रायबा आर'ज हान्जाफोर लाबोनाय जादों नामा? दिनैनि जे आर'ज हान्जा बे आर'ज हान्जाया जोंनि बरमाजरा बाथौ गौथुमनि जे आर'ज हान्जा बे आर'ज हान्जानि गेजेरजों सोलिगोन। गाबोननि बेलायाव नाथाय जोङो गुबुन गुबुन बियाबनि गुबुन गुबुन बाथौ आनसलिकनि जि आर'ज हान्जाफोर दं बिथांमोनखौ जों लिंहरनाय जादों जेरै थुङालागा गामिनि दुखुथिया आर'ज हान्जा बिथांमोनाबो नुजाथिफैगोन आरो बेजों लोगोसेयैनो सामु हाथाइनि जि आर'ज हान्जा बिथांमोनाबो बेहाय नुजाथिफैगोन। नंगौ बिथाङा माखासे खोथा गुवारैनो फोरमायना होबाय। बे समाव जोङो सासे आदा दंबायो आदानावबो जोङो बेनि सोमोन्दै दिनै सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि सायाव मा फोरमायो नोंथाङा? गिबियावनो बरमाजरा दख'रा बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनैनिफ्राय जागायनानै 11 खालारसिम माखासे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बे सनाथि मायथाइखौ फालिनो नागिरदों आरो दिनैहाय गिबि सान आरो बे गिबि सान हिसाबै जोङो जोंनि माखासे लांगोना बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो दासिमबो मावफुंगासिनो दङ आरो माखासेखौ जों मावफुंबाय आरो बेवहाय जोंनि उद्देस्यआ बेनो जोङो बाथौ धोरोमखौ जों माबायदिहाय गोजोर खालामनो हागोन जोंनि ओनसोलाव जोङो माखासे सुबुं फुंखा लाबोनायनि गेजेरजों जोंनो माबायदिहाय बिथांमोना मोजां मोजां गियान होनानै जोंनि जि बे ओनसोलनि जि रायजो राजानि जि हाबाफारि जि रनसायनाय सिमां बे रनसायनाय सिमांफोरखौ जाहाथे जेबो मैला गैयालासेनो जोङो मोनसे गोजोर संसार जालांनो हागोन जोंनि गेजेराव इयुन जोलैफोरनो जोङो मोजां आखु दिन्थिनायनि गेजेरजों धोरोमनि गेजेरजों जोङो बोरैहाय जोङो मोजाङै फोथायलायनाय अनलायनाय आरो जोङो मोनसे खौसेथिनि जि बान्दो बे बान्दोखौ जोङो लाबोनो हागोन बे जोंनि बे ओनसोलनि मोनसे थांखि आरो बे थांखियैनो जोङो जोंनि बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरा जयैनो लोगो नांनानै जोङो दिनैहाय जि सनाथि मायथाइ बे सनाथि मायथाइखौ जोङो गोग्गोमै जोङो खुंफुंनो नागिरदों आरो मिजिंथिदों बे जोंनि सनाथि मायथाइखौ मदद होफैगोन जोंनि बे ओनसोलल' नङा सारा जोंनि बे जि बाथौ धोरोमारिनि मानसिजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमारिनि जोंनि मानसिफोर सुबुंफोरा जाहाथे बेवहाय बाहागो लानानै जोंखौ मदद होफैगोन बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ गुरै खावलायहरदों गुरै खुलुमहरदों जाहाथे जोङो बे सानबानि हाबाफारिखौ बयनिबो हेफाजाबनि गेजेरजों जोङो मोजां रोखोमै खुंफुंनो हायो। नंगौ बिथांमोना माखासे खोथा बाथौ सिबियारिनि थाखाय माखासे मोजां बिथांमोना खोथा फोरमायबाय लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बा दिनैनि सनाथि मायथि फोरबो फालिथायाव 50थि गायसननाय सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै बरमाजरा दख'रा दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव सानबानि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंदों। दिनै गिबि सान बिथांमोननि बे खुंफुंनाय हाबाफारिया दिनै गिबि सानाव बा सेथि सानाव 22 नं कख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर' बिथाङा गाहाय लांगोनाखौ बेखेवनानै बिथाङा थांबाय होननानै बिथांमोना फोरमायदों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारी। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय
बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन